ओइ बाजै न' दंना गैया सोर जाखो ए आगै मोनसिलाय माथो दंना जौ दं दङ आगै दङ ओइ सेंग्राफोर फैदो दंनो एसे लोंलांसै नों बस्थाया बुथुमनानै जिरायलाय बेसेरा गैगौ आंनो पागल पुल दानो सटा आं बायदि बस जिन्दगी मोना नोंसोरो थैलाय उजिलाय सात जोनोमावबो नोंसोर आं बायदि बस मोननाय नङा नायनायावसो हेन्डेल मोनसेल' खिन्थु नैबे हेन्डेल मोनसेखौ हानाय नङा रावबो फेजेननो जोंनि बसलाय सोरथो हानोब्रा हाखाया नोंनि आमोलावनोसै माथो नंदों नोंसोरलाय आंखौलाय मा लोंनो नोंसोरलाय मा लोंनो बसनि आमोलाव मोनहैसिगोन नोंसोरथ' इण्डियाननि मानसि ना इण्डियायावनो बांसिन थायो आंबो इण्डियाननि अबयस्स' अब्लाबो आं इण्डियाननि माल बारा लोङा ओइ इण्डियाननि मालखौनो डेन्जार नायनानै लाबोलाय बाजै जेफ्राबो हाथ'लाय आगैमोन फनानो सेंग्राफोर लुलाय मा जौ गैया बाजै जौ बिदै आगै जौ बिदै आंथ' बेखौ लोङालै माखौबा लोङो बाहाय मोनसे लाबो है माब्लाय बेथ' गोरानसो माथो नांगौमोन आगै बै गेसाव जाग्राफोर लोंग्रा दंना गैया माखौबा गेसाव जाग्रा होनो हाजोआव थाग्राफोरनि ए दङ आगै दङ लाबो जादों आं लोंग्रायानो आं माने इण्डियान जौ लोंनायखौ गारबाय खोनाबाय गथ'फोर नोंसोर आं लोंनाय लोंफानो नाङा बे डेन्जार बिसाद' बुस्थुसो सिफायना हो मा खालामनाय जाखो बेलाय उलांबाय बस जेबो नङा लु बस बिदि खालि खालि लोंनोसै बसनि खर'आव माथो बिराद गोबोरखि दं माथो नंदों बिदि मानसि नायदो लसावनो लस लाबोनानै होबाबो मोजाङै जानो रोङा नोंसोरो बेबायदिखौनो आं लाबोनो बायदि मा आंनो जौखौ लुवाखै नों मानो लोंगोरखो ओइ बुन्दु आं नोंनिफ्राय लाङाखैलै जोंना बसआसो जों बयखौबो लोंहोदों मा आं मोनला नामा होद आंनि जौखौ लोंगोराखै नों मानो लोंगोरखो र' बुंदोंमोन बिदि नङा मा जादों थाखा फैसा नोंनिफ्राय थाङाखैलै बुन्दु ओइ र' सर्टफोर मा जादों नोंसोर ओइ बिनि मा जादों बुं जेबोथ' जायाखै मा आं मोनलोङा नामा आं लिंबोदों आं लोंहोगोन नोंसो मानो जादों मा दावराव मानो थाखा फैसानि ना हा नैबे नोंसिनि हेन्डेल गैयि बस थायोब्ला थाखा फैसा जौ बेदर जेबो आंखाल दाखालाम मिथिबाय ओइ बाजै फैसाया बेसेबां जादों हा गासै 125 थाखा जाबायहाय आगैमोन आरो दाख्लैनि बाखिबो 25 थाखा दङ बेखौबो होलांखायो ना मायो नोंसोरो मा होनखो नों बाजै दासो 150ल' जादों जेबो टेनसन खालामनाङा बाजै मिथिबाय नैबे थासान्दियाव माने 150 माने बर'नि 150 दे बिदिबालाय आदैमोन लोंनानै थाब थांदो हराबो थौबाय गाबोन इंखुर बायनो आंनो फैसाखौ नांगोन थाखा फैसाफ्रा बिदिनोसै बाजै मिथिबाय थाखा फैसाखौ जेबो सिन्था खालामनाङा थाखा फैसाखौ आङो नोंनो हरगासिनो दं मानो होनोबा आं थाखा फैसाखौ आखायाव लाया अनलाइनजोंसो हरगोन आङो आं थाखा फैसाखौ न' गिदिरावसो दोनो एसि रुमाव बाजै ए आगै
मालाय नोंस्रा मालाय थाखा फैसा मेरला नालाय एसिस्टेन्ट नाम्बारा सेफ नाम्बारा ला बेयाव लोंनायाव बेसेबां बिल जादों आं एकाउन्टजों हरगासिनो दं बाजैनियाव मिथिबाय ओइ मादै नोंसोरो बे नानि नाम्बारा नुदो गाबोन दाउला गेसेरनायनि सिगां नोंसोरनि नानिनाव माने नानिनि एकाउन्टआव फैसाखौ जों बसिना बिसोरनाव हरसिगोन आरो मिथिबाय मादै मिथिबाय सिन्था गैया मादै दा मोनायाव सोंखागोन नों रांखौ हरथारगोन जों नै आदै नाम्बारा थगायबा फाननांगोनहाय आगैमोन आं खिन्थु आंना रागा जुदासो खिन्थु अन्थाइ लानानै जमनायसो दं आंनाव हालिबायालाय गैथाराहाय आंजों होद बाजै जों थगायग्रा मानसि नङा जों थगाया दखानबाबो बिदिनोसै लरग' थरग' मा बुंबावनो थांबायलां माखौबा बाखुरि फैयो बबे बबेनि बुजिनो लांला आङो फिसाफोरखौसो लांजाबाय बिलायलांसां मा जागोन नोंथां ना मैया थगायनानै जौ लोंनायासो सिमाङाव रायजादों नामा मैया थगायनानै जौ लोंनायनि फाबा दासो मोनदों खर' सादों खर'खौनो गावसिन बायदिसो मोनबाय आं थांबावनो आरो बै जायगायाव साला सुवादफोर लोंसे लोंनानै थगायना फैनानै आच्छा आंखौ सोर जोख्लाया मैया मोनायाव सिंबो सादों खिन्थु जानोलै आंबो बारा गोसोआव गैया नांसो जुबाय बायदोंमोन नामाथाय बे दाउलाया आंखौ जोनानै आंनि खाथियाव साफिबावदोंसो नोंखौ देन गोदना लोरै होथारनोलां बे सिख्लाखौ खायदा बोराय बाहायनानैबाबो लाभ मेरेजनि रायजोआव खोलैगोन आं एफा मोजां अन्थाव बाथाव सिख्लाखौ गारजानाय नङा हेल' ओइ नानि मस्ला मस्लि दंना गैया नोंसिनावलाय आलासिफोर थांगासिनो सोर बिसोरलाय मा मस्ला मस्लि संहरलाबायखो सिनायागारालाय बिसोरनोखा बे बिसोरो मैया आइखौ थगायनानै जौ लोंग्राफ्रा रायज्लायनो लुगैनानैसो हरथारदों बिसोरो आइनोसो खोन्थाहैमारगौहां बोरै दामोब्रा बेखौलाय माथो गोमदोंलाय होस जाबाय जाबाय सारेगामा सोलोंसै आंलाय सिंगार जानोसै माथो रोङाव बेथ' सारेगामा सोलोंसै आंलाय सिंगार जानोसै मालायफोर बायदि जौ लोंनायखौ आंबो गारनोसै दै बाजै आंबो गारनोसै माथो दामनोबो रोङाब्रा आंलाय सेकेन्ड हेन्ड बायनानै लससो जासिगोन नामालै माथो मावलाबाय थायोब्रा नोंलाय एम्फौ गोनांफोर बायदि बाया मोजोमा खामानि मावाबानो थानो हाया नामा नोंहालाय मानसिया जेरै सानो एरै जायोलै
जेरै खालामो एरै जायो दिनै एसे गाबोन एसे मावलाङाबा अलसियानि आखुआव लासै बारलाङो बेखौ हले मिथिखाबा आगि हिनजाव गैया मा गैया दानि एफा मावनानै देनां माखौ मावनांगौ संसार जाबा बेफोरखौबो एसे एसे दोनथुमलांब्रा गियानि नोंथां देनांसो बुजिगोन नोङो होद मावबाय थादोलै नोङो दे आंहा थांसै जायालै नोंजों ओइ लोखिसारा हौवाफोर आंनि जौ बाखि फैसाफोर लोंसे लोंनानै आंनि फिसाजोनि नाम्बारखौ लांबावदोंसो नोंसोरो दाउलाफोर इस बिदि नङाब्रा मादै जों थारमाने दासान्दि हाजिरासो मावगासिनो दं नालाय हैनोनो समाय मोनथाराखै लाखानाय दं मादै 6.5 लाखनि खामानि जोबनानै बिल पास जाबानो हैथारगोनलै जों मादै थगायथारालै जों मादै बिखुनजोजों समानखौनो थगायबाय नामा बहाबोरो नोंसोरनि गांलाब गांथाब थाखा फैसाया न' गिदिराव दोनलायलायनाया दाउलाफोर बबेहाय 6.5 लाखनि हाजिरा थिखा मावदों नोंसोरलाय ओइ बिखुनजो नोंजामा दे आंखौ सानना लादो ए दाउलाफोर आं लाखनि मालिका बावदोंसो नै दाउलाफोर थालि बालि गैथाराहाय आंजों दाख्लैनि जौ बाखि लोंबोनाय सिख्लाखौ गोसो होनानै जेरैखि जाया फरायथारगोन आं नायनि बबेन्दिया बबेथिं बोहैलाङो हेल' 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 इस माथो आंनि रावखौ दान्दिसे खोनायाबानो होस्रिगावलायथारो नोंलाय फाग्लि नोङो मा नोङो मा खबर मानो हरदों थाब थाब बुं आंहा खामानि दं रब्रा थैज' हम मा एफा हाखु दाखु दानो बुंसै ना आं बुंनो ना डाइलग मारिबाय थानो मार बुं होद होनथानसैलां आइ लाभ इउ दासो जादों दा जावलिया बेखौनो बुंनो गियो दाखालि आंबो नोंखौल' नायखादों आइ लाभ इउ टु बे माखासे खामानि गैखाया थै जाबाय बिसो खामानि गैखाया 6.5 लाखनि मालिकआ आंसो बिसोरखौ थिखा होदों दोनथ'दो दे आं थोरसि सुहैग्रोसै आच्छा नोंथां मा खालामबावनांगौब्रा बे लामानि खामानिफ्रा माथो मोनसेबो साक्सेस जायासै बिलफ्रानो पेन्डिं गोजा फुजा सफैबाय नै हैट्स बेखौनोथ'लै बेफोरनो जादोंना खामानिया जिखिनि खामानि मावो बेफोरबो पेन्डिं जाना थायोब्ला खरसाफ्रा माजों जालायखो सोलिनांगौनि खोथा दं पकेटफ्रानो जिर' जाला जोब्बाय आजिखालि मैगं थाइगंनि दामाबो बारा जाजोब्बाय आरो मा ना बेदर बायनानै जाबावनो ना बे हेन्देल गैयासो जाजोबखो ना माखो बारा बिसास मोनलाय लालां बेखौबाथाय बेनोथ'लै थाखा फैसा गैयाबा सैमायाबो सोंमारा मानसिखौ लोगोफ्राबो खबर लाबावला मबाइल रिसार्जआबो गैबावला मालानि दिनावबा सोनो हाबावगोन आयै इनकामिंआबा खयदिन दंबावो ओइ बाबु मोसौआव थांदो थां सान्दुं गोसाथार दै गांबाय बे मोसौफ्रा हैद आं मादोंलै बे आबाखौ थिनहर बे आबायालाय माथो मावदों आइ नोमफाया सानबैसे लांलाय लाबोलाय खाबाय थानांगौ थां आफा थां मोसौखौ सिनायखायाबो सिनायनानै लाहैथां हैद मोसौआ मालायखौ दांबा आं दाय गैयालै सिनाया मदरा थिनबिराद थिनलाबायो बुजायोना सिखाव होननानै होसोजायो बेफोर गावबा गावनि आं हले आंनि फिसा नङा होननानैसो लाखागोन आंबो हले बे गामि नङा होननानैसो लाखागोनलै
गोसथोनाय थाबाबो खस्थ'सोलै सेकेन्ड परे खौरां लानांगौ जायो सोरजोंबा नोजोर खोमानानै ब्लड थांबानोथ' जाजो बानायसोआ हेल' हाब एफा गोबाव फन हमनोनो देनां फिसाफोरखौबो गोबाव गोबावजोंसो थुखैगोन नामा नोंलाय आं कलेजाव थांनोसो देलायगासिनो मा बर'लाबायखो नोंहालाय दे मोजाङै देलाय आंबो बेरायहैदलाबायनो माबायदि कलेज नोंसिनि कलेजखौ नुफेराखै आं है आं लाजियो कलेजाव बिदि बेरायहैजालाबायो नामा है लाजिनानै दै बुङा आंसो जाहोगोन नोंखौ रावबो जाहोआ र' थाथ' लाजिनोसो ओंखारबाय आं मा सानलाबाय थायोथाय गाखोदोल' नोङो मा साननांगौ जेबो सानाखै आं सिख्लाफोरजों नायनो थांनो लुबैदों खोमा हामा बिदि बुंनो गोसो होनानै मावदे आसोलफोर ओजोंदि मास्टारफोरना सोरनि उनावसो मिथिगोन नोंसोर सालाफोर नोंहालाय माला लायोब्रा बुन्दु है अखा हागोरथों बिदि नेजाबाय थाबावगोन बे बोथोरखौ देग्लाय जानाय नंलालै बुन्दु माइखौनो गायनो मोनाखै माइ दैजोंलाय मा लोब्बाब्रा जानाय लोंनायफ्रा दाबो जायाखै नामाब्रा सोल थोद बुरबक मिशन कमप्लिट खालामगोर बिनि उनावसो जानाय लोंनाय मावगोर नै बेखौ लोंनानै लागोर आसोलफोर बिनि उनावसो शुटिं जागोन आवसआलाय फैखाय आवसआ होद बे दुगैनोलै होद बे लोङादां लोङाबा दा मोनायाव ओंखाम जानो लेंहरनोसै आं नोंस्राथ' बेजों थोखासिगोन जेबो गैयालै बेदर लायनो मोनाखै माबासो दहाय सोलायब्रबदां गैयालै संग्रा गैया बन सिननाया गुजिलायबाय नामा नोंहा गगा मोनदोंलै दे लोंलायदो खोथाया ओरैबायदि जाबाय दा आं मोजां मोनबाय बेखौ लायनांगौ सोरखौ नाम गैया गुन गैया मा मोजां मोनबाय सोरखौ बै दाख्लैनिया नाम्बार लाबोनाया बावबाय ए बै बाजैनि फिसाजोआ औ मारै फिसाजोआ थ'दो लायोबालाय राज दं दा लायमारगोन दा नोङो लायो थ' थांमानजे 100% gengenaw jokono boleh bre mobile anak mobile mobile gengenaw pun jual gengenaw udah bubuk injok kono jino karena
ओइ जाम्बु मानो बिसोरखौ बैखौ जौ फानग्रानिखौ माथो दा immediately माबार फै emergency आं दामबाय दे दा दामबाय दे फोजोब ओरैनो फैसायानो सोलायदों फै सोलायदों दे र' माबार फै सोरबा नुगोन थ' सालायदो टाइम गैया होननानै सोबालांबाय बाजै खिथायनोलां बाजै जोंनानि न' गैया बाजै ओहो गैया आगै दासो दंमोन मानसिया अबावहाबा ओंखारलांबाय गाहाम दे ओंखारनानै मिथिगौ फिसाजो गथानिखौ मिथिया नोङो ओहो आगै आं एसेबो बुजिथारासै माबाफोर जादोंमोन मानो गाव गावनि फिसाजो मानो एसेबो खेलाया नोंसोरलाय नोंनि फिसाजोआ नै दासो सोरबा सेंग्राजों खारफालांबाय मा होनदों आगै थांदो बाजै थांदो मा फै आगै फै आगै जय हिन्जाव गोदाननो जय हिन्जाव गोदाननो जय जाबायलै फाग्लाफोर जय हिन्जाव गोदाननो आइयै बबे लामायाव खनना लानानै फैखो सोरनि फिसा जाखो अन्थाव बाथाव नङालै आयै लामायाव मोननाय नङा नोंनि नोंहामजोसो साराय बोसोर जाबाय आं नोंहामजोखौ गोसोथोनाय आयै मोजाङानो जाथारदों आंनि फिसालाजों इसेबां सिमार्ट बेबायदि होनना सानफेरबायाखैमोन आङो आथिं आखाइ सुनानै न'आव सोनानै दोन दाय लांदो मोसादो आजोफोर बस मोनसे गुड निउज जोंना एसिस्टेन्टआ लाना फैबायना इस दा फैदो खबर लासोनोसै औ दे जागोन दे लोंदो बस खरा जाद्रायदों जायनि बुस्थुआ मिन्ना लोखसारा हौवा बोरो बेथाया फिसाखौ लाबोदों बियो आंनि फिसाखौ जौ बाखिखौबा थाइसे थाइनैखौनो होनो हायाखै बियो दाउलाया बोरो मा जाहोनो हागोनहाय बे हौवाया बोरमा दारि गोनांलाय साइस गैयानो माबार हरनाबा हर बेथा नङाबा साइसआनो सानफ्रामबो जौ लोंनायनि साइस नंगौ आब' नंगौ नंथारगौ 10 थाखा 20 थाखा लोंहैबाय थायो मा खालामबावनो बाल माबार गथायना हरनोबा हर आंनि फिसाखौ नङाबा मुस्किल जागोन दानो ओंखारबो बुरैफोर सालायखौ बेगें गैया होननानै जानला मोनला दाफिदो नाबो बेदरबो फिसिबखानाय जाहा बुरैफोर नाखौ फिदों फुख्रियाव अमाखौ फिदों गन्द्रायाव मा जाहोनाया बेलाय
नायो बेदरै लाम साम दंलाजोबो आंना आं थांफिननो हानाय नंला आयै इसोरा बयखौबो जरा जानोसो जोनोम हरखादों बे हौवाखौ बबे मेगने फसायना फैखो नोंलाय बेथि हा बबे मेगने फसायना फैखो नोङो माबार फै बेथि माबार फै साबा दाना हौवाखौ हादानखौ बेबायदि हौवाजों संसार दन दिनैनिफ्राय आंनि फिसा नङा नोङो मिथिबाय